हेलो लोगोफोर वेलकाम बैक माय यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ आंनि नायजाया यूट्यूब चैनलाव फिन खेबसेबाव बरायफिननाय जाबाय लोगोफोर दिनै आथोन बिगियाननि टप 10 सोंनाय फिननाय लाना फैलायबाय बे टप 10 सोंनाय फिननायनि फिननायखौ नोंथांमोना जुदि 5 सेकेन्डनि गेजेराव हायोब्ला कमेन्ट खालामनानै फोरमायब्लानो जाबाय आरो हायाब्ला भिडिअखौ स्किप खालामालासे जोबजासिम नायलांबानो जाबाय फैदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ जागायदिनि कुइसन नम्बर 1 बेसेबां बैसोनि हिनजावफोरखौ आथोन गेलेनायाव गोजोन होनो गोब्राब जायो? बेनि एन्सारा जागोन 22 निफ्राय 35 बोसोरनि हिनजावफोरखौ। कुइसन नम्बर 2 इंराज मानसिफोरा माबोरै गोबाव समसिम आथोन गेलेनो हायो? बेनि एन्सारा जागोन मुलि जानानै। कुइसन नम्बर 3 बबे हादरनि हिनजावफोरा बयनिख्रुइबो बांसिन आथोन गेलेनो हायो? बेनि एन्सारा जागोन खोला आफ्रिका। कुइसन नम्बर 4 मा राशिनि हिनजावफोरा बयनिख्रुइबो बांसिन आथोन गेलेनो हांखुर जायो? बेनि एन्सारा जागोन मेष आरो कन्या राशिनि हिनजावफोरा। कुइसन नम्बर 5 हिनजावफोरा सानसेयाव खनबेसे आथोन गेलेनो हायो? बेनि एन्सारा जागोन 10 बारनिबो बांसिन। कुइसन नम्बर 6 हौवाफोरा सानसेयाव खनबेसे आथोन गेलेनो हायो? बेनि एन्सारा जागोन 4 निफ्राय 5 बारसिम। कुइसन नम्बर 7 हिनजावफोरनि जो आथोननि साइजआ बेसे गिदिर जायो? बेनि एन्सारा जागोन 3 निफ्राय 7 सेन्टिमिटार। कुइसन नम्बर 8 भारतारि हौवाफोरनि आथोननि साइजआ बेसेबां गोलाव जायो? बेनि एन्सारा जागोन 3 निफ्राय 7 इन्सि गोलाव जायो। कुइसन नम्बर 9 भारतआव बेसेबां जौखोन्दो हौवाफोरा जो आथोनखौ सोलानो मोजां मोनो? बेनि एन्सारा जागोन 60 जौखोन्दोनिबो बांसिन। कुइसन नम्बर 10 हिनजावफोरा बिसनानि अनगायैबो आरो मा जायगायाव आथोन गेलेनो मोजां मोनो? बेनि एन्सारा जागोन बाथरुमाव दुगैनाय समाव। लोगोफोर दिनैनि टप 10 आथोन बिगियाननि सोंनाय फिननाया बेखिनियानोमोन। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक खालाम आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खाथियावनो थानाय बेल आइकनखौबो अलावनो थुनानै लाबानो जाबाय जाहाथे गोदान भिडिअ लाबोबा नोंथांमोननिसिम सौहैयो। लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो जोब्बाय आरो नेक्स्ट भिडिअ लानानै फैबावगोन। बाय बाय।